फिन बड'लेण्ड आन्दलना सोलिफिनगोन नामा? फिन नो बड'लेण्ड नो रेस्ट जों गोमसारफिनगोन नामा बड'लेण्डआव? BTR Accordनि दफाया मावफुंजायाब्ला फिन सोमावसारफिनगोन एबसुआ। मैक्सिमाम जुदि एकर्डनि दफाया जुदि इमप्लिमेन्ट जायाब्ला जों सोमावसारफिननो बाध्य जानो हागौ। BTR Accordनि दफाया 2024 मायथाइनि सिगां मावफुंजायाब्ला जों सोमावसारफिनगोन। 24 नि सिगां मैक्सिमाम जुदि एकर्डनि दफाया जुदि इमप्लिमेन्ट जायाब्ला जों सोमावसारफिननो बाध्य जानो हागौ। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बरुवा। BTR गोरोबथाया जेरै मावफुंजानो नांगौ बिदि मावफुंजायाखै। गोरोबथानि दफा मावफुंनाया लासै लासै जादों होनना रोखा फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बरुवा। किन्तु एकर्ड इमप्लिमेन्टेशना स्लो जादों बे बाथ्राखौ जों बुंबाय थादों, सरकारखौबो बुंदों, भारत सरकार, आसाम सरकार। नंगौ, दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमायाव बर'नि दैदेनगिरिनि खौसेथि जख'न्थाइ सावराय मेल। पर्बतजरा मुखुमानि सिङाव थानाय टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमायाव फारियै मोनसे समनि गुबुन गुबुन बर'नि गासै आफादफोरनि बारग' बिबानगिरिफोर आरो सानसुमैफोरजों सावराय मेल लानाय जायो। बे सावराय मेलखौ बानजायो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आरो मेलखौ बेखेवना होयो खोरोमदाव वारि बिथाङा। पर्बतजरानि गासै बारग' बिबानगिरिफोर आरो मेलेमजिबिफोरनि सिगाङाव मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा गोबां बर'नि थामोनथा संरैखाथिनि बिथिङाव बोरैहाय खामानि मावनो नांगौ, मानो खौसेथि सोलिनांगौ बेखौ लानानैनो गुवारै बिबुंथियाव मख'बावो। बे हाबाफारियावनो बाहागो लाना एबसुनि आफादगिरिया रोखा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो दि BTR Accordनि दफाया 2024 मायथाइनि सिगां मावफुंजायाब्ला जों सोमावसारफिनगोन। दफा मावफुंनाया लासै लासै जादों होननाबो फोरमायो। अब्ला फिन बड'लेण्ड आन्दलना सोलिफिनगोन नामा? फिन नो बड'लेण्ड नो रेस्ट जों गोमसारफिनगोन नामा बड'लेण्डआव? बे मोनसे गिदिर सोंथि। बर' हारिनि फारसे जोंनि जि माहारिबादनि सानथौ सानस्रि, बड'फानि जि मास्टार रेस आरो जोंनि आल्टिमेट जि गल, लोगोसे माहारिनि फारसे साफ्रोमबो जातीयताबादि सिन्तानि जि मोनसे कमिटमेन्ट आरो हाबा मावनाय, बे गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै जोंनि आगुनि जिखिनि बर' माहारियारि आफादफोरनि जायफोर दैदेनगिरि बिबानगिरिफोर दङमोन आरो आथिखालनि एबसुनि बारग' मावथि बिबानगिरि, बर' थुनलाइ आफादनि आगुनि एक्स BLT, एक्स NDFB, एक्स भलन्टियार फर्स आरो जिखिनि माहारियारि आफादनि आथिखालनि आरो वेल विजारफोर दङ, मेलेमजिबि बिथांमोनखौ लिंहरनानै बड' लिडारशिप कनक्लेभ, बर' दैदेनगिरिफोरनि मोनसे जुथुम, बेबायदि मोनसे जोङो गुवार आरो माने गेबेङै जोङो सावरायलायनायनि मोनसे प्लेटफर्म बानायदों। आरो बेयाव गुबै आयदाया जाबाय माहारि मोनसेखौ गेरेमसाहै जौगाहोनांगौब्ला, मास्टार रेसनि जि मोनसे आल्टिमेट थांखिसिम जों सहैनांगौब्ला खेबसे खेबनै खेबथाम एकर्डनि उनाव दिनैनि जि परिबेसाव जों सफैबाय, जातीयताबादि सिन्ताजों जायफोरा दिनै गोलाव सम संग्रामखौ नेतृत्व होबाय आरो गुबुन गुबुन फोथाराव खामानि मावनानै दङ, जोङो बयबो खौसे जानानै माहारिनि सार्थआव जोङो ज'है इउनाइटेडलि हाबा मावफुंलांनांगौनि माने मोनसे परिकल्पना खालामनांगौ दङ। बे बाथ्राखौ रियेलाइज खालामनानै जों बयबो ज' जादों। आरो बे बेलायाव राजनैतिक आरो संबिधानिक जोंनि जि अधिकार, जि मोनसे सेल्फ अट'नमि, BTR आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो जि काउन्सिलाव बर'फ्रा रायजो जानानै दङ, बे बिथिंनि पलिटिकेल आरो कनस्टिटिउसनेल जिखिनि जोंनि राइट्स दङ, जोंनि लेन्ड राइटनि बाथ्रायानो होन, जोंनि पलिटिकेल सेफगार्डनि बाथ्रायानो होन, आरो जोंनि जि संबिधानिक जि अधिकार आरो मर्यादा मोननांगौ, बे बिथिंखौ जोङो गोख्रोङै आरो खोब गोसो होनानै मावफुंनानै जों रैखाथि होलांनांगोन, होमबासो हारिनि थामोनथा रैखाथिया मजबुत जागोन। दा बेखायनो बयनिबो आपिल, बयजोंबो खेबसे लोगो मोनलायनाय, बयनिबो जोङो अपिनियन, बिथांमोननि सुबुरुनखौ जों खोनासंदों। गोबांनियाव सोंलु दङ जौगानायखौ लानानै, माखासे बिथांमोननि मोननाय मोनि, आरो माखासेनियाव माहारिबादखौ लानानै हारे मुजे जिखिनि बिथांमोननि हाबा मावबोनाय आरो दिनैसिमबो स्पिरिटआ जोबाखै, आरोबाव लामा हान्थिबावलांनांगौ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि आपिला जाबाय
जाय बिथांमोना 30-40 बोसोराव संग्रामाव दंमोन सोमावसारनायाव दंमोन बिथांमोनानो दिनैनि स्कुल कलेज इउनिभारसिटियाव फरायबाय थानाय बे जेनेरेसनखौ गाइड खालामनानै जातीयताबादि कमिटमेन्ट आरो जि जोंनि माहारिनि दानांगौनि जिखिनि बिबान रल बेखौ इयुन जोलैया लांलांनो थाखाय फोरोंनांगौ नङाब्ला दिनैनि जोलैखौ जों जुदि फोरोंनो हायाब्ला फैबाय थानाय 50-100 बोसोराव बर' हारि दानांगौ बा नेतृत्व होनांगौ जेब्ला सोमावसारनांगौ सोमावसारनायनि हाबाफारि जेला गोजोन आरो सान्तिनि बाथ्रा रायलायनांगौ समाज फोसाबनायनि बाथ्रा रायलायनांगौ बे बिथिंखौ जोङो दैदेननांगौआव मालाबा नङा मालाबा आंखाल नुजागोन बायदि जों नुदों दा बेखायनो एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ जोङो आबुङै आरो फुराङै फोरमायबाय एकर्ड इमप्लिमेन्टेसना सोलिगासिनो गामि सोसननायनि खामानिया सोलिगासिनो खिन्थु एकर्ड इमप्लिमेन्टेसना स्ल' जादों बे बाथ्राखौ जों बुंबाय थादों सरकारखौबो बुंदों भारत सरकार आसाम सरकार आरो बे बेलायाव जों बुंदों जे 24 सिगां मेक्सिमाम जुदि एकर्डनि दफाया जुदि इमप्लिमेन्ट जायाब्ला जों सोमावसारफिननो बाध्य जानो हागौ बे खोथाखौ जोङो दिनै रायजो राजाफोरनो क्लियार काट जोङो बुंदों आरो बयबो रायजो राजाया एकमत हारिनि सार्थआव बिथांमोना बारसोमनो थाखाय दिनै रेडि आरो बर' हारि थामोनथा रैखाथिनि थाखाय बिथांमोना कमिटेड बे खोथाखौ फोरमायदों गोजोन्थों पर्बतजरायाव मोनसे जारिमिनारि जायगा नाथाय बे पर्बतजरा दासिम गोग्लैसोनानै दं बुंनो सानो पर्बतजराया मोनसे जारिमिनारि जायगा गिबि बाथ्राया जाहैबाय उदांस्रिनि सिगां आरो उदांस्रिनि समसिम बेयाव गुरुदेव कालिचरन ब्रह्म बिथांनि जि मोनसे बर' हारि फोसाबनाय समाज आरो हारि दानायनि फारसे बा बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि फारसे बिनि जि सांग्रांथि लाबोनाय आरो बिनि जि हाबा मावनाय बेखौ जोङो अराय मान मर्यादानि गेजेरजों बिनि बिहोमाखौ फोथांना लाखिनांगोन आरो बिनि आदर्शजों हाबा मावलांनांगोन नैथि बाथ्राया जाहैबाय जे पर्बतजरानि बासबारियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव मोनसे सुबुं गौमा जादोंमोन बेयाव जुथुम्मा जादोंमोन आरो आलादा रायजो बड'लेण्डनि जि दाबि बियो गोबारसिनै आरो गोख्रोंसिनै आवाज दैखांजादोंमोन आरो बेखायनो दिनै पर्बतजरा साब डिभिजना रड कमिउनिकेसनानो जा इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टआनो जा BSc सुक्ति BTC सुक्ति आरो BTR सुक्तिनि उनाव जेरैबायदि जौगानांगौमोन बे जौगानाया नांगौ बायदि जायाखै बबेबा नङा बबेबा एसे थालांदों आरो रायजो राजा गोरों गोराफ्रा एसे डिसक्रिमिनेसन फिल खालामदों दा बेखायनो आङो खावलायो BTRनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ जिखिनि माने सरकारनि आसनि आरो जिखिनि स्ल'गान बे स्ल'गान आरो एजेन्डायाव पलिसियाव पर्बतजरा साब डिभिजना जाहाथे खुनु कारनाव थालाङा बेखौ जौगानायनि थाखाय स्पेसियेल इनिसियेटिभ लानांगौ होननानै दिनैनि बे नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों आं दाबि दैखाङो गोजोन्थों 6.3 नि थाखाय BTR काउन्सिल आसाम सरकारा मावगासिनो दङ आरो आं दहायनो बुंदों जे जोंनि खामानि मावनाया एकर्ड इमप्लिमेन्टेसना डिले जादों आरो सरकारनि माखासे मेकानिजमाव बेखौ बिथांमोना डिले खालामदों बेखायनो जों बुंदों जे 10टा कलेजनि जे माने प्रभिन्सियेलाइजेसन बे खोब गोख्रै जानांगौ बिनि उनाव हाई स्कुल हायार सेकेन्डारि ME LP बे जानांगौ आरो बे बाथ्राखौ लानानै गिबि मन्थ्रिखौ जोङो थांनाय समाव जोंनि सावरायनायाव बर' थुनलाइ आफाद आरो एबसु जोङो स्पष्टयै बुंदों जे सिंगोल टिचाराव एपइन्टमेन्ट होनाय 0 टिचाराव एपइन्टमेन्ट होनाय मार्जारखौ बन्द खालामनाय आरो लोगोसे बर' मिडियाम स्कुलाव टेट एपइन्टमेन्ट आसामावनो जा BTRआवनो जा टेट पास जानाय गोबां स्टुडेन्ट दङ बिथांमोना एपइन्टमेन्ट मोनाखै नेनानै दङ आसाबादि खोब गोसो होनानै नेनानै दङ बिथांमोननि एपइन्टमेन्टखौ गोख्रै बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन बे सोलिफु फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार सिटी प्लेटिना एवेन्जार डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन बे सोलिफु फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा RC इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि
दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6000399187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव।